गोसोनि जेखाइजों ना गुरदोंमोन आं बिलोआव रंजानाय महराव बारग'नाय हाय रे हाय माना सोरखौ गोसोखांनानै मेथाइ खनबाय थागोरा गोसोखांलायनांगौ आरो ओरैनो खामानि एरनायनि मेथाइ खननायखौ नुवाखै आंखौसो गोसोखांनानै मेथाइ खनाखैथ' नों आं इसिबां सानफा थोलो खामानि मावो बेसेबां बरिं मोनो बेबादि मेथाइ खननानै खामानि मावाबा बारा बुंनाङा फैद' साहा लोंसै वाह साहा लाबोलायदों र' थांगौ आं नोंनो खामानि मावनायाव साहा लाबोदों न' लोंदो आं साहा फुदुंनाया माबायदि जादों मोजाङानो जादों दे ओइ गामियाव गोदान सिख्ला फैदोंना नोंनो मानो नांगौ है ओरैनो सोंबाय आरो मैया नुदोंमोन नालाय नंगौ नामा नोंहा जेबो खामानि गैला नामा हो ओरैनो सोंदों होनखाबाय मारैनो हो मारैनो मैया मोजां मोजां नुनायखायसो सोंदोंमोन आं नंगौ नामा गुबुन सिख्लाफोर नायगोन नोङो जुदि दिनैनिफ्राय गुबुन सिख्लाफोर नायो फिफाखौ मोनथों नोंनि मेगन थाइसेखौल' नङा नोंनि मेगन थाइनैखौबो एख्रुनांगोरगोन आं ओइ मा जाखो बे सिख्लायालाय जेबो दा बुं आंखौ आंनि खोथाखौथ' जेबो सानखाया ओइ मा बुंनो सानदों नोंलाय जेबो बुंनो सानाखै आं हास खुगा गोदै गोदैसो मोनजोब्बाय थांखु मोनजाबा मोजां जागौमोन बेबो लाबोआ नालाय ना नों आंनि गासिबो साननायखौनो मिन्थिजोबथारलै माथो मिथिया जाबाय नोंसो आंनि खोथाखौ बुजिया दा मा खोथा बुजिनो ओइ खोनासं जुदि थांखु जानोबा आंखौ बुंबानो जाबाय आरो खामानि मावदोंबा मावबानो जाबाय जुदि गुबुन सिख्लाफोरखौ नायो नोंनि मेगन थाइनैखौ एख्रुनानै बाथुलजों फिउ गाहरगोन आंसो सिथासो सिथा सिनायनानै ला ओइ बहा थांनो नागिरखो नोंलाय सिरि था नोङो र' आंबो थांखानोसै ओइ सिख्ला रथ'लाय माखौ रागा जोंखो नोंलाय मोनसेबो खोथाखौनो सिरियास जाना गावनिखौल' आरे जाम्बि माखौथो एथ' रागा जोंलाबायखो नोंलाय र' राम ओइ राम ओइ र' थांगौ राम अ सिथा मानोबा फैदोंमोन आइया आंखौ बाजाराव थांनो थिनदों थौ सानै थांनि दुगैग्रोनांगोनदां र' दुगैग्रोनि दुगैनांला बिदिनो थांजायो थौ होद र' लंपेन्ट गाननांगोनदां जोंथ' बाजार खालामनोसो थांगोन ना सिख्लाफोर नायनो थाङा र' लंपेन्ट गानहैग्रोनि आं दे थाब गाननानै फै फैबाय थांसै मा सानदों राम माथो जेबो रायलाया सिरि सिरि सिथा आंनो फैसासो एसे नांगौमोन मानोबा नांगौमोन आं आबाद मावनोमोन नोंनाव दंथ'यो नामा आं एसे उनाव हरफिनगौमोन र' दा आइनाव सोंनायगोन आं दे आइ नोंनाव फैसा दंलाबायो नामा फैसाखौ मानो नांगौ नोंनोलाय रामनो नांगौमोननो बिनिखायनो नोंनाव सोंनो थिनदों गाव उनाव होफिनगौमोननो आंनाव एसे दङ एसे मोनदेरबा मोजां जागौमोन रामा बिमानो हैबाय थागोन नामा नोंलाय आं मिन्थिखाया आंनो नांगौ मालाय आबाद मावनोनो लांनो हागोन दे गाज्रि खामानियावल' दाबाहाय नों आंखौ थगायाखैथ' आयै नोंखौलाय मानो थगायलाबायनोसै गाबोन लांनानै हैबानो जाबाय
राम ओरै फैथ'नायसाय र' थांगौ बेखौ ला मा जाखो न' लादो मा जाखो इसोरा जा खालामो मोजांखौनो खालामो नाथाय आंखौसो उन्दै समनिफ्रायनो मानो मावरिया खालामहरखो आं जेब्ला हरनि समाव उन्दुनाय सम जायो अब्ला उन्दुनो हाया जायो खालि आइ आफानि महर मुस्रिखौल' गोसोखांबाय थायो दिनै आं आइ आफा थानायमोनबा नोंनाव बेफोरबायदि रां बिनांगौनि गोनांथि जानाय नङामोन दुखु खालामनाङा राम बेफोर गासिबो इसोरनि माया गेलेनाय बे संसाराव मानसिनि जिउआ बिदिनो दानो दं दानो गैया नोंहासो मालाय बिमा बिफा दं नाथाय आंहा सोर दं आं दं नङाना नों जेबो सिन्था खालामनाङा आं नोंजोंनो अरायसम थाफागोन ओइ ओरै नाहरनायसाय है सिथा नोंबो लाजिदों माखौबा ओइ खोनासंलाय ओइ नों नोंनि खुगाजों बुङाबाबो जेबो नङा नाथाय आं आंनि खुगाजोंनो बुंनानै लाबाय बेफोरबायदि थाइसे थाइनै हाजिरा खामानि मावनायजों आं माबोरै संसार सालायनो हानांगौ दे जा थाइसे थाइनै मोनो बेजोंनो सोलिनो हागोन दे नाथाय बे थाइसे थाइनैल' थाखाजों मा जानो मा बुंनो सानदों नों बेफोरखौ बारा सानबाय थानो नाङा मानो साना थाखा फैसाखौथ' एसे साननांगौ जायोना फैसा राम नों आंनि गोसोनि साननायखौ मानो एसेबो बुजिया आं जे नोंखौ बेसेबां मोजां मोनो बुजियो मानो बुजिया जानो नाथाय नोंथ' नुखाबायना आंनि अबस्थाखौ माबायदि राम फंसे खोथा खोनासं मोजां मोनलायनायाव धोन सम्पतिनि एसेबां मानि गोनांथि गैया थार मोजां मोनलायनाया नैबेसो मोननै गोसोजों गोरोबलायनाय आरो मानसिया थांना थायोबा बेफोरबायदि धोन सम्पतिखौ उनावबाबो सोरजिनानै लानो हायो बाखिखिनि नोंनि खोथासै थादो राम ओइ नों नोंनि खुगाजों बुङाबाबो जेबो नङा नाथाय आं आंनि खुगाजोंनो बुंनानै लाबाय आंसो सिथासो सिथा सिनायनानै ला जुदि दिनैनिफ्राय गुबुन सिख्लाफोर नायो सिथाखौ मोनदों नोंनि मेगन थाइसेखौल' एक्खौ नांगोरगोन आं ओइ सोरबा रामखौ बुना थांबायलै आयै